हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों दे लोगोफोर जाय बिथांमोना थांनाय बोसोराव NSP स्कलारशिपखौ रिनिउएल एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन दे नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान इम्पोर्टेन्ट आपडेट्स भिडिअखौ मोनबाय थानो हायो जोंहा दानिया फैदो भिडिअनि मेन पइन्टआवहाय आं साननैसो सिगाङाव नोंथांमोननो NSP स्कलारशिपनि बागै भिडिअ लाबोदोंमोन नङा होमबा स्कलारशिपआ माब्ला हाबगोन बेसेबां रां हाबगोन बेफोरनि बागै आं सिगांनि भिडिअआव खोन्थाखाबाय नाथाय जोंहा रिनिउएलनि फैसाया 15 नभेम्बरावनो हाबनो गोनांमोन नङा होमबा नाथाय दिनै जोंहा 18 नभेम्बर जालायबाय जोंहा 15 नभेम्बरावहाय जोंहा जेबो आपडेट फैयाखैमोन नोंथांमोना सानदोंमोन जानो हागौ जोंहा NSP स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन मोनला मोननाय नंमारला नामा थगायबायसो नामा जोंहा निउसफोरावबो होनाय जादोंमोन नालाय स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन होननानै नाथाय थगायबायसो नामा बेफोरबायदि साननो जानो हागौ नोंथांमोना जोंहा फैसाखौ मोनमारगोन दे लोगोफोर जोंहा टकेन नाम्बारा फैबाय नालाय नोंथांमोना दायो चेक खालामना नायबानो नुगोन नोंथांमोननो आं बे भिडिअआवनो खोन्थालांगोन जोंहा माबोरै चेक खालामो आरो सोर स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा आं बेफोरखौ खोन्थालांगोन नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा टकेन नाम्बारा गासिबनावबो फैयाखै दे गासिबो स्टुडेन्टनाव फैयाखै जोंहा थांनाय बोसोराव जाय बिथांमोना स्कलारशिपखौ रिनिउएल एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननावल'सो बे टकेन नाम्बारा फैदों जोंहा फ्रेशनिया फैथ'वाखै दे जोंहा फ्रेशनियाथ' जोंहा थांनाय बोसोराव फ्रेश खालामनाया जोंहा डिसेम्बरनि 31आवसो हाबगोन नालाय दायो जोंहा थांनाय बोसोराव जाय रिनिउएल एप्लाइ खालामदों बिथांमोना नैबे 15 नभेम्बरावनो मोननो गोनांमोन नालाय बिथांमोनाल'सो टकेन नाम्बारा फैग्रोदों आरो आं दायो नैबे लिंकआव फैबाय दे लगइन खालामना फैबाय नोंथांमोनाबो लगइन खालामना फैबानो जाबाय आं बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनो हागोन दे नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय गाव गावनि मबाइलावनो चेक खालामना नायनो हागोन बेवहाय नोंथांनि नामा थाबाय गोजौआवहाय नोंथांनि एप्लिकेसन आइडियाबो थाबाय स्कलारशिप एप्लाइ खालामबा जोंहा एप्लिकेसन आइडि मोनो नालाय जोंहा नैयाव नायबानो जाबायनो एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट जोंहा पेमेन्टखौ PFMS आवहाय हरबाय आरोना जोंहा पेमेन्टनि थाखाय PFMS आवहाय हरबाय सेन्ड खालामबाय एप्लिकेसनखौ दायो नोंथांमोना नायबानो जाबायनो जोंहा कलेजावबो भेरिफाइमोन जोंहा नडाल अफिसारजोंबो भेरिफाइ जादोंमोन आरो जोंहा आधार कार्डआबो भेरिफाइ दंमोन आरो नायबानो जाबाय नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम NSP टु PFMS बेयाव न' खोन्थाखागोन जोंहा बेयाव न' खोन्थाबाबो जेबो नङा दे आरो नोंथांमोना एसे गाहायाव थांबानो जाबाय नै आरो जोंहा नायबानो जाबाय नै बेवहाय कलेजाव भेरिफाइ जादोंमोन आरो नडाल अफिसारजोंबो भेरिफाइ खालामहरजादोंमोन दानिया नायबानो जाबाय नोंथांमोना नै टकेन नाम्बार जोंहा नैबे टकेन नाम्बारा बेवहाय NS लिरनाय दङमोन दे जोंहा दाखालि साननैसो सिगाङावहाय जोंहा टकेन नाम्बारा फैयाखैमोन जोंहा दायो टकेन नाम्बारा फैबाय दे लोगोफोर नोंथांमोना टकेन नाम्बारखौ चेक खालामना नायबानो जाबाय जोंहा टकेन नाम्बार फैयोब्ला जोंहा फैसाखौ मोनखाथारसिगोन दे माने 100% फैसाखौ मोनसिगोन नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै जोंहा टकेन नाम्बारा फैबाय दे नै जोंहा बेयाव टकेन नाम्बारा जुदि फैयाखैमोनब्ला जोंहा NS लिरनाय थायोमोन दाखालि साननैसो सिगाङाव जोंहा NS दंमोन दे जोंहा दायो नाथाय जोंहा स्कलारशिपनि टकेन नाम्बारा फैबाय NSP स्कलारशिपनिया दायो नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय जोंहा टकेन नाम्बारा फैयोब्ला स्कलारशिपनि फैसाखौ मोनखाथारसिगोन दे जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ नोंथाङा माने बिदि फैबायब्ला आरोना टकेन नाम्बारा फैबायब्ला 100% नोंथाङा स्कलारशिपनि फैसाखौ मोनसिगोन जोंहा दानिया स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोनगोन जोंहा दाहायबो हाबनो हागौ दे टकेन नाम्बारा फैखाबाय नालाय जोंहा 100% स्कलारशिपखौ मोनसिगोन बे स्कलारशिपनि फैसाया जोंहा दाहायबो हाबनो हागौ गाबोनबो हाबनो हागौ समफोरबो हाबनो हागौ नोंथांमोना नेबानो जाबाय आरोना स्कलारशिपनि फैसाखौ बेबायदि फैयोब्ला टकेन नाम्बारा माने मोनखाथारसिगोन आरोना जोंहा दानिया नैयाव पेमेन्टआबो फैबाय दाखालि जोंहा पेमेन्टआबो नुजायाखैमोन नालाय नायबाथाय माने बिदि लगइन खालामना नायबा नुजायाखैमोन जोंहा उमां एप्सआवसो नायनानै नुदोंमोन नालाय जोंहा दायो स्कलारशिपनि फैसाया नैयाव फैखाबाय एमाउन्टआ जोंहा दाखालि उमाङाव नायनायावबो बेबायदिखौनो खोन्थादोंमोन नालाय स्कलारशिपनि फैसाया दायो बेयाव फैखाबाय जोंहा फैसायाबो आरो टकेन नाम्बाराबो फैबाय आं आरो नोंथांमोननो साननैसो सिगाङाव भिडिअबो लाबोखादोंमोन जोंहा उमाङावहाय माबायदि फैसाखौ नायनो हायो जोंहा उमाङावथ' फैसाखौ गासिबो नुजोबखाबाय नालाय दानिया नोंथांमोना बेयावबो नायफैबानो जाबाय बेबो सेमानो खोन्थागोन जोंहा उमाङाव जेसेबांखिनि खोन्थादों बेनो खोन्थागोन जोंहा फैसाया बेयावहाय नाथाय जोंहा टकेन नाम्बारा दाखालि आं उमाङावहाय चेक खालामनायाव जोंहा टकेन नाम्बारा फैयाखैमोन नालाय जोंहा उमाङाव फैसाखौल' नायनो हायोमोन उमां एप्सआवहाय दानिया नोंथांमोना नै दानिया टकेन नाम्बारबो फैबाय आरो स्कलारशिपनि एमाउन्टआबो फैबाय नोंथांमोना बेबायदि नायफैबानो जाबाय जुदि बेबायदि फैबायबा स्कलारशिपनि फैसाखौ मोनखासिगोन आरो नोंथांमोना जेबो सिन्था गैला नोंथांनि माने स्कलारशिप एप्लाइ खालामनाय पेमेन्ट फाइला माने जेनेरेट जाबाय आरोना नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै पेमेन्ट फाइल जेनेरेट जाबाय आरोना पेमेन्ट फाइला नोंथाङा माने स्कलारशिपनि फैसाखौ मोनथारसिगोन आरोना दानिया आं नोंथांमोननो टकेन नाम्बारखौ माबोरै चेक खालामनो हायो बेखौ खोन्थानोसै गाव गावनि मबाइलावनो चेक खालामना नायनो हागोन माने टकेन नाम्बारा फैदोंना फैयाखै आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनो हागोन नोंथांमोना बे लिंकआव थुनानै टकेन नाम्बारखौ चेक खालामबानो जाबाय दायो आङो बेयाव फैबाय नै नोंथांमोना नायबानो जाबाय नै एकाडेमिक इयारखौ सेलेक्ट खालामनांगोन दायो आं एकाडेमिक इयारखौ सेलेक्ट खालामसै आरो नैबे जोंहा फ्रेशआव थागोन दे फार्स्टआवहाय नोंथांमोना नैबे रिनिउवेलाव थुबानो जाबाय जोंहा थांनाय बोसोराव जाय फ्रेश एप्लाइ खालामदों बिथांमोना डिसेम्बरावसो मोनगोन नालाय फ्रेशनियाथ' जोंहा दायो रिनिउवेलना टकेन नाम्बारा फैग्रोबाय दायो नैबे रिनिउवेलाव थुनानै जोंहा चेक खालामनोसै टकेन नाम्बारा फैदोंना फैयाखै बेयाव चेक खालामनो हायो दायो नैबेयाव एप्लिकेसन आइडि होदो आरो पासवर्ड होदो जुदि नोंथाङा एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ बावबायब्ला नैबे फार्स्टआवहाय जोंहा एप्लिकेसन आइडिखौ फरवार्ड खालामनो हायो जोंहा बेयाव थुबानो जाबाय बेयाव थुनानै नोंथांनि बेंक पासबुक एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय नोंथाङा बेबायदिनो होनानै फरवार्ड खालामनो हागोन
आरो नोंथाङा जुदि पासवर्डखौबो बावबायब्ला नैबे रिकभार पासवर्डआव थुबानो जाबाय। दायो आंना गासिबो दंजोबो नालाय बेखौ चेक खालामना खोन्थानोसै नोंथांमोननो माबोरै चेक खालामो। दायो आङो एकाडेमिक इयारखौ सेलेक्ट खालामग्रोनोसै। जोंहा दायो एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ होनोसै। दायो आङो एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डफोरखौबो होजोब्बाय आरो केपचा क'डखौबो थुबाय आङो। दायो आं लगिनाव थुना होनोसै। नोंथांमोनाबो बेबायदि होजोबबाथाय लगिनाव थुदो। आं दायो थुबाय। जोंहा दानिया बेबायदि लगिन जायोब्लाथाय गोजौआवहाय नोंथांनि नाम ओंखारबाय। नोंथांमोननि नाम थाबाय बेवहाय एप्लिकेसन आइडि थाबाय आरो नैबेयाव एप्लिकेसन स्टेटासखौ नायदो। एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट बेबायदि लिरनाय थागोन। नोंथांमोना नैबायदि एस थाजोबनांगोन आरोना मोनथामा आरो नैबे मोनसेया न' थाब्लाबो जेबो नङा। दानिया बेयाव नायदो नोंथांमोना नै टकेन नाम्बारा फैदोंना फैयाखै नैबेयाव नायबानो जाबाय। नै टकेन नाम्बार नै फैबाय जोंहा नै। दानिया जोंहा स्कलारशिपनि एमाउन्टआबो नैयाव नुजाफैखाबाय। दाखालि आं खोन्थाखादोंमोन नोंथांमोना स्कलारशिपनि एमाउन्टखौ नायनायनि भिडिअ लाबोदोंमोन। जोंहा दाखालि नोंथांमोना बेसे पेमेन्ट खोन्थादोंमोन जोंहा बेयावनो नैयाव खोन्थाफैबाय दे एखे खोन्थाफैबाय सेम। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय आरो नै पेमेन्ट फाइल जेनेरेट बेयाव खोन्थाखाबाय। नोंथांमोना माने स्कलारशिपनि फैसाखौ मोनथारसिगोन दे गासिबो मोनगोन जोंहा बेबायदि टकेन नाम्बारा फैयोब्ला। आरो जोंहा माखासे स्टुडेन्टफोरा स्कलारशिप फैसाखौ मोननाय नङा दे। मानि थाखाय मोननाय नङा? जोंहा हमना ला एप्लाइ खालामनाथ' कलेजाव जमा हैयो नालाय भेरिफिकेसननि थाखाय। जोंहा फार्स्टआवनो कलेजावहाय भेरिफाइ खालामग्रोन नालाय। जुदि कलेजावहाय भेरिफाइ खालामना हराखैब्ला रिजेक्ट जायोब्ला डिफेक्ट जादोंब्ला मोननाय नङा दे फैसाखौ। कलेजाव भेरिफाइ जाखांनायनि उनावहाय आरो नडाल अफिसारनाव भेरिफाइ जाहैबावो। जोंहा बे मोननैबो फारि फारि भेरिफाइ जालांजोबनांगौ। जुदि नोंथाङा भेरिफाइ जायाखैब्ला रिजेक्ट जादोंमोनब्ला नोंथाङा स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा आरो टकेन नाम्बाराबो फैनाय नङा। आरो माखासे सोरनाबा डकुमेन्टसआव नाम स्पेलिंफोरा मिलाया। बेफोरनि थाखायबो टकेन नाम्बारा फैयाबो जानो हागौ दे। नोंथांमोना माने स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा टकेन नाम्बार फैयाखैब्ला। आरो नोंथांमोना टकेन नाम्बारखौ मोनबायब्ला कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान इम्पर्टेन्ट आपडेट भिडिअखौ मोनबाय थानो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।